उदालगुरियाव खुंनो गोनां हाबाफारिनि सिगांग्रो थुनलाइयारि गेलेमुवारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि खुंदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 48थि बोसोरसालिया जथुमाखौ सानसेनि हाबाफारिजों फैगौ 22 जानुवारि खालाराव जिल्लानि सिङाव थानाय रौता बडलेण्ड फोथाराव मिरु एबसुनि खुंनो गोनां 55थि बोसोरसालिया जथुमाजों जुथायै खुंनो थांखि लादों। मख'नो गोनांदि जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो जानो गोनां थुनलाइयारि, गेलेमुवारि आरो हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारिखौ माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय दिनै जिल्लानि सिङाव थानाय दांदुफुर शिव मन्दिरनि गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै सिगांग्रोयै खुंनायखौ नुनो मोननाय जादों। बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों माखासे बादायनाय जे हाबाफारि लानाय जायो। दा बेजोंनो सिगां बोसोराव लाबोनाय बायदिनो देग्लाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरसालिया जथुमा। दा बे जथुमानि सिगां जोङो माखासे सिगांग्रो जोंनि जिल्ला एबसु सिगाङाव लाबोबाय थानाय जे बादायनाय हाबाफारि बेखौ दिनै जोङो बे उदालगुरि दखरानि सिङाव थानाय दांदुफुर गामियावहाय दिनै बेखौ लानाय जादों। बे दांदुफुर गामियावहाय उदालगुरि दखरा एबसुनिबो 52थि बोसोरसालिया जथुमा बिथांमोना साननैनि हाबाफारि बेवहाय खुंनो लानाय जादों। दा मानोना उदालगुरि जिल्ला एबसुनि बोसोरसालिया जथुमाया जोंहा रौता बे बडलेण्ड फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जोंनि हाबाफारिया फैगौ बे जानुवारि दाननिनो 22 अक्ट'आव सानसेनि हाबाफारिजों बेयो खुंजागोन। दा मानोना जोंनि जिल्लायाव देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमाया बे सानब्रैनि हाबाफारिजों बे रौतानि बडलेण्ड फोथाराव खुंजागोन। दा बे मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमा थानायनि थाखाय जोङो जिल्ला एबसुनि सिगां बोसोराव लाबोनाय बायदिनो सिगांफोर समाव लाबोनाय बायदि देग्लाय जोङो माने एसे सिगांग्रो बादायनाय हाबाफारिखौ जोङो फोजोबनानै लाग्रोनो थाखाय बेवहाय जोङो लानाय जादों। आरो जोंहा नैबे मुंख्लं देबनाथ बसुमतारिनि मुङाव जोङो बे बुलुर बादायलायनायखौ होबोगासिनो दङ। आरो बे जोंहा बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। दायो बे बादायनाया सोलिनो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे थुनलाइयारि बादायनाय बे हाबाफारिनि बेखेवनाय हाबाफारियाबो जोंहा जालांबाय। दायो बादायनाय हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। बेजों लोगोसे दैख्रुं खंगर देंखो मोसानाय जि बादायनाय बेबो जोंहा बेलासिनि 2 बाजिनिफ्राय बे हाबाफारिया जोंहा जागायगोन। दा बेबायदिनो जोंनि बादायनाय हाबाफारिखौ जोङो बे दिनै आरो गाबोननि गेजेराव जों फोजोबनानै लाग्रोनो थाखाय बे हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों। दुलाराय बर'फोरा बरायनो थाखाय आरो मा थांखि दिनैसिम दङ? दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमाया जोंनि उदालगुरि जिल्लायावनो जिहेथु देग्लाय सानब्रैनि हाबाफारिजों बियो खुंजागोन रौता बडलेण्ड फोथाराव। दा बेवहाय बे जथुमाखौ मोजाङै आबुङै एबा साखाफारा जोङो बयनिबो मददथिनि गेजेरजों जोङो मोजाङै खुंनो थाखाय बेखौ साननाय जादों। आरो बेनि थाखाय बानजाय आफाद बेखौ दानाय जादों। आरो बे बानजाय आफादा दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ। बेखौ बोरै जोङो आबुङै मोनसे जारिमिनारि बोसोरसालिया जथुमाखौ बोरै जोङो जाफुंसार होनो हायो मोजाङै, बेनि थाखाय बानजाय आफादा जोङो मोनसे बानजाय आफाद दाना होनाय जादों। आरो बे बानजाय आफादा दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ। आरो जिल्ला एबसु हिसाबै जों आसा खालामदों बे मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमाखौ सानफ्रोमबोनि जि हाबाफारि बेखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनायाव जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि आइ आफा रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै आरो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय बा गुबुन गुबुन माहारियारि आफाद एबा गुबुन गुबुन दल संगठनाव थानाय एबा राजखान्थियारि दोलोआव थानाय एबा राजखान्थि दोलोआव थानाय गासैबो साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे मिरु एबसुनि जि जारिमिनारि जि बोसोरसालिया जथुमा जानो थांगासिनो दङ रौता बडलेण्ड फोथाराव, बेवहाय बयबो लोब लोब फैनानै लैहोर लैहोर फैनानै जाहाथे
जोंखौ मददथि होफैयो थुलुंगा होफैयो आरो बाहागो लाफैनो थाखाय जोङो जिल्ला एबसुनिफ्राय आसा खालामदों आरो नोंथांनि बे रादाबनि गेजेरजों आं बयखौबो खावलायहरदों। जोङो गोजोननाय मोनदों आरो जोङो बयबो मिन्थिगौ जिहेथु बे बिटिआर गोरोबथानि जि क्लजफोर माखासे इमप्लिमेन्टेसननि थाखाय जायफोर सिगनेटरि आफादफोर दङमोन बिथांमोना जयै दिल्लीयाव दिनै सावरायनो थाखाय साखाफारा जादों आरो जोङो आसा खालामदों आरो जिहेथु भारत सरकार आसाम सरकारा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंना होनो थाखाय दिनैसिमबो बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो जाय बिटिआर एकर्डनि सिगनेटरि आफादफोर एबसु एनडिएफबि इउपिपिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बे बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरा मोनसेनि उनाव मोनसे बियो जेब्लाबो मावफुंजागोन जों बेखौ आसा खालामनो हायो।